kini जों थांनाय 20 अगस्टनि सिमी दिनै 23 सेप्टेम्बर जरा जे सिनि अक्रा लेट बिटमन त्रिपुरानि मांगथै थांनाय 20 अगस्टआव जे सारा ट्रिप जाग्राङै नबार वादर गदर फायै जे हा काखलागै जे बिनि मांगथै सेमजागै फैमानै बिनि मांगथै जों गयफा आमसनि बरराव रुतुंलाय मानिया उमानि जरागा सिनि करब प्रेस क्लाबनि आदंराव सिनि करब प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्ट सिनि सार बिके त्रिपुरानि तैदुल मुंबाय दिनै श्रीकान्त गयफां थौगै सिनि 2 सेप्टेम्बरनि सिमी मिया 22 सेप्टेम्बर जरा सिनि अक्रा बिरमनि त्रिपुरानि मांगथेना रुतुक माने जों कारे मालायखा अबिसिंगा गोबां मा कस्त लायखा दिनै जरागाव मसाया जरागाव माथुया पदरी परनि कस्त सामुनो मनि कस्त लेंमानो लेंसा हियागै गोबां मा गर्ब प्रेस क्लाबनि आदमराव जे सयागै सातारि सामंखायबानि दिनै जों बुथाय गाहाम मानगा अबनि बागै जों गर्ब प्रेस क्लाबनि आदमरावनो दिनै गयफां आमसनि सिमी उंगै खा गाहाम ब्रावनि थानि याफारो दामनि केम ब्राव दिनै गयफांगा थांगै गर्बनि सिमी गयफांगा थांगै गोबां मा कस्त खायमानि बिसिंदै ब्राव जे दफाना हामजाक मानि सेक्रिफाइस तामनो हिन दफानि सामन बबायगे खायना नां दिनै सिनि न्यू जेनारेशन बसकांगा ब्राव दिनै एग्जाम्पल उंगै सोना सिमंगर मानि बागै बेलायगे हामबाय मारग ब्रावनो अबनि बागै आं साना मजोग दिनै अमाहाय सामंना जों गय फाने उंगै ब्रावनो दिनै मंसा खायमैया जो मंसा हामजाक मारायमैया ब्राव जों आसके हामजागै सिनि जे मांगथै रुतुक मायाना ब्रावनि साथार मंबाय सरकारना प्रेसार दगै सरकारनि साथार मंबाय जों दिनै मियानि साला मांगथै खुरै मानगा इनके जों दिनै मंसा ब्रावना रायमैया जों खाकसांमा गावबो सायमैया खाकसांमा गावबो जों ब्रावना रायमैया मंसा खायमैया हायफाना जों दिनै ब्रकनि लगे दिनै करब गयफांनि सिमी करब जरा बायरे लिखायै करब जरा ब्रावना तनि फागा आसोगना जों दिनै ब्रावनि खाकसांमा गंसागै जों बेलायके तंथावगै ब्रावनि थानि जों हामबाय रगौ तेबो अमाहायके सामं गाहाम खालायमाथो करब प्रेस क्लाब बसकानि साला गोबां मासिनि खालायजाया सामरावना दिनै जेनारेशननि बसकांगा दिनै गेप दंमारंना सिपंगै रमाथों हिनै असना सानामसगो हामबाय जतन